खुलुमबाय। खावलायनाय बायदि कक्राझार सहराव कक्राझार जिल्ला ट्राइबेल संघ आरो कक्राझार जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनो हा जगार खालामना होदों बिटिआर खुंथाया। कक्राझार जिल्ला ट्राइबेल संघआ ट्राइबेल रेस्ट हाउस लुफुंनो आरो कक्राझार जिल्ला ब्रह्म धोरोम आफादा आफादनि मुङाव हा बिनाय बायदियै मोन्नैबो आफादनो हा जगायनानै होदों प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर खुंथाया। कक्राझार सहरनि फाथरघाटआव थानाय सिगांनि आर्मि केम्पनि गासै 5 बिघानिबो बारा हाखौ कक्राझार जिल्ला दुलाराय आसाम ट्राइबेल संघजों लोगोसे ब्रह्म धोरोम आफादनो खावसे खावसे राननानै होदों बिटिआर खुंथाया। बिटिआरनि लेन्ड हेन्ड रेभिनिउ बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिनि नाजानायजों कक्राझारनि फाथरघाटआव थानाय सिगांनि आर्मि केम्पनि गासै 5 बिघानिबो बांसिन सरकारि हाखौ दिनै कक्राझारनि सार्केल अफिसार श्रीमती रितुपार्ना दासनि हेफाजाबै कक्राझार जिल्ला दुलाराय आसाम ट्राइबेल संघ आरो कक्राझार जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनो खावफायै समानै राननानै होयो। बिख'नाय बायदि हाखौ जगायना होनायनि थाखाय मोन्नैबो आफादा बिटिआर खुंथायजों लोगोसे गाहाय खुंगिरि प्रमद बर' आरो मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिनिसिम साबायखर बावनायजों लोगोसे गोजोननाय फोरमायदों। कक्राझार जिल्ला दुलाराय आसाम ट्राइबेल संघनि आफादगिरि अनिल चन्द्र औवारी आरो कक्राझार जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि आफादगिरि ड रुपम कुमार ब्रह्ममोना। खालामना बायद'आ बेखौ खालामनानै माबायाव लेन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्टआव हरगोन आरो बिथांमोना एल'जनखौ थाबैनो हरगोन। बेनो गभर्नमेन्टआ जोंनि थाखाय जोङो आगोलनि गभर्नमेन्टआव जुजिदोंमोनबाबो सुजुग सुबिदा मोनाखिसै। जोङो हाखौ नागिरै गोबाव बोसोरनिफ्राय नागिरबाबो जों खालामबोनो हायाखैमोन। नाथाय जों दा हाब्रायसिनाया माने सेंसन फैखाथारनाय जिनिसखौ जोङो लाखिनो हायाब्ला बिल्डिंआ फैखाथारनानै दङ। गभर्नमेन्ट अफ इन्डिया माबानि प्राइम मिनिस्टार अफ ट्राइबेल एफेयार्सनिफ्राय जोंनि आसाम गभर्नमेन्ट नङा आरो बे फैनायखौ हा गैयिनि थाखाय जों हगारनांगौब्ला बारे थांनाय बोसोराव हगारनानै देग्लाय बोसोराव हगारनांगौब्ला जोंहा गाज्रि जागोन होननानै जोङो हाखौ नागिरथारनायनि उनाव आरो बे फेरेंगासारजों जों नांगौबा रिजार्भनि हाबाबो चन्द्रपारायाव जुदि फरेस्टनि हा दंबाबो लाथारनो होननानै नागिरनायाव बिथाङानो गावनो प्रस्ताब बानायना होदो जे ओरैबायदि हा दङ फाथरघाटआव बे फाथरघाटआव बेहाय आर्मि केम्प दंमोन बेखौ थांबाय बे हाया खालि जानानै दं बेखौ नोंथांमोना थाबायनो हासिगोन होननानै बिथाङानो इंगित होनायाव जों थाबायनानै बे हाखौ दिनै मोननाय जाबाय। बेनि थाखाय फेरेंगासार गभर्नमेन्टखौ जों धन्यबाद होयो आरो जाय सार्केल अफिसार बिथाङा जोंनि थाखाय खस्थ' खालामनानै बे हाखौ सुनानै लांबाय। जाय मण्डल बिथाङाथ' जोंनि ट्राइबेल मानसिखाय बर' मानसिया स्पेसियेलि गोसो मोदोम जिउ होनानै एक फैसाबो जेबो लेनदेन खालामाजासे मोजां सुना लांबाय आरो दिनै जोङो बे हाखौ जोंनि आखायाव मोनबाय आरो दानो बुंलांबाय बिथाङा हेन्ड अभार एन्ड टेकेन अभारखौ जों दिनै मोनगोन होनब्ला जोंनि आखायाव जों मोनफैगोन आरो जों दिनैनो बे अफिसनि साइनबर्डखौ लागायना गालांबाय। कमिसन होनाया प्रजेक्टआ लाबाय बिनि उनाव 8 बिघा दङ। दाखालि EM सारा होनबाय जुदि नर्म्सआव जोंनि दानि कनभेनसन लुनो नागिरनाया मोनसे कनभेनसन लुनोसै बे माबाबायदि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म कमप्लेक्स बायदि मोनसे कनभेनसन जेराव साउन्ड सिस्टेम थागोन मिटिंनि सुबिदा थागोन सोब सुबिदा थाजोबगोन आरो बेखौ बेहाय लुनो नागिरदों। बेहाय नर्म्सआ 8 बिघा नांगौब्ला बिथांमोना बेहाय हाखौ मोननाय नङा ओंखायनो बेहाय थुनहरदों आरो दा बिनि थाखाय बेखौ हाखौ लाखिनानै दोनखानाय बायदि जाबाय बिथांमोनाबो मोनगोन आरो ब्रह्म दङआथ' मोनखाबाय ना हमना ला खालि बे हाखौ मोजाङै सुनो मोनैयाल' एलटमेन्ट जाथ'वाखै बिथांमोना जाखाबाय नङा हमना ला। क'क्राझार डिस्ट्रिक्ट ब्रह्म धर्म कमिटिया न' मोनसेबो गैजायैखाय बिटिसिआव बिथां चिफ सारनाव ओमफ्राय बिथाङा जोंनो हा होनो थिनदों ओमफ्राय सार्केल अफिसारखौ नागिरनो थिनदों। सार्केल अफिसारा नागिर नैबे हाखौनो मोनदों आरो फरिं लेन्ड बे डाक नाम्बार 666 ओमफ्राय गभर्नमेन्टनि रेकर्डआव बे एखेबारे क्लिन बे कास्ट लेन्डखाय ट्राइबेल संघनो बे हायाव गासै 5 बिघा 3 काटा 15 लेसा दं। बेनि खावसेया बिसोर लाबाय ट्राइबेल संघ लाबाय खावसेखौ जों मोनबाय आरो बे हायाव जों मिथिनायाव खुनु गन्डगल गैया। गन्डगल दंबा सेक्रेटारियेट लेभेलाव जों जेला खबर लायो होनबा बुंगौमोन सार्केल अफिसनि मानसिया बुंगौमोन रेकर्डआ खिथागौमोन दिनै सुनाय जानाय नङामोन। माथ्र बेहा इलिगेल नङा आरो माने एसे बेले बेजे दं। गोदो वाटार रिसर्सजों बिस्रा माबा मोनसे जादोंमोन नामा माबा 15 लाख थाखा मोननानै खुसि जालायै खोथा दंमोन नामा ओंखायनो बिदि खालामबाय थादोंमोन आरोखि। दा जों बिटिसि सरकारखौ ओरैबायदि मोजां मोनबाय जों बिराद धन्यबाद होनो लुबैयो आरो बे जोंहा EMआबो लेन्ड एन्ड रेभिनिउनि EMआबो खुब मोजाङै जोंखौ सह खालामदों। बिथाङा गोरायैनो जोंखौ सहजग खालामदों। जों बिथांनिसिमबो धन्यबाद होयो आरो बिथांनिसिमबो धन्यबाद होयो।
दा बे हा दोनैनिफ्राय जोंनि जाबाय आरो बहाय हयथ' आरो जेबो गन्डगल जानाय नंला जों गोजोनबाय।